स' लोगोफोर नै आं दा दिखियाजुलिनि सिङाव थानाय मा होनो बे जायगाखौ बुङो जथायफुर। बे जथायफुराव जाहैबाय आं दा लोखि फुजानि नामाव आसान बायदिसिना सना रुफा खेरा गासिबो फानदों। नायलांबाय था लोगोफोर, आरो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामना हो आरो गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव प्रेस खालामनानै ला आरोना, जाहाथे आंनि मोनफ्रोमबो भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांनि मबाइलसिम मोनहैयो आरो नोंथाङा नुनो मोनो। स' नायदो लोगोफोर, आंनि दिनैनि बे भिडिअखौ लोखि फुजायाव आङो मा मा फानदों नायदो, आं देखायलांजोबगोन नोंथांमोननो। नैबे जाहैबाय आस्थाम, खेरा दं, गासिबो दङ आरोना लोगोफोर। नायलांबाय था लोगोफोर। आरो नोंथांमोनहाबो बिदिनो दुर्गा फुजा, लोखि फुजा, कालि फुजाफ्राव मेलाफ्राव बायदिसिना बिदिनो खेला माबा होनो सानोबा, बेफोरबायदि दखान बायदिसिना होनो सानोबा नोंथांमोनहाबो हायो। बारा नाङा बेहाय, माथ्र 10-12 हाजार मोनबानो थोयो, आरामसे आग्लायनायसो। मानो होनबा दा लोखि फुजा दुर्गा फुजायाव नैबेफोर जेसेबांनाखि माल नुदों नोंथांमोनहा, बे अबेबा 30 थाखा, अबेबा 25 थाखा, अबेबा 20 थाखा, अबेबा 50 थाखा, बे गासिबो 80 थाखा। जोङो दा 80 थाखानि मालखौ दुर्गा फुजा लोखि फुजायाव जों मा बेसेबां फानो नोंथांमोनहा मिथिया जानो हागौ। आं दिनै नोंथांमोननो खोन्थालांनोसै। 80 थाखानि मालखौ जोङो 250नि फानो, आरो बिदिनो 30-40 थाखासोनिखौ जोङो 70-80नि फानो, आरो 10 थाखा 10 थाखाफोरखौ जोङो दा 30 थाखा जरा फानो लोगोफोर। माने फुजा लोखि फुजा दुर्गा फुजायाव गासिबो बिदिनो आरोना। श'रुमनिफ्राय लाबोयो नालाय लोगोफोर, श'रुमनिफ्राय हलसेलाव मोनबोयो, ओमफ्राय जों फानफैयो दामनि फानफैयो आरोना। जेरै जों दा रेगुलार होबाय थाग्रा बिदिनो बाजारफ्राव दखान होग्राफोरनि मालखौ नायोब्ला बिसिनाबो बिदिनो, बिसिना दोनबाय थानाय हिसाबै बिसिना दामा बिदिनो आरोना। बिदिनो बिसिना खाजोना बायदिसिना हरनांगौ, कारेन्ट बिल हरनांगौ नालाय, ओंखायनो बिसिना दामखौ बारायनानै देखायना होखायो आरोना। नङाब्लालाय बेफोरखौ लाबोखायो दखान बायदिसिना होग्राफोरखौ। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामसै। आंनि मोनफ्रोमबो भिडिअखौ नायबाय थानो हागोन नोंथांमोनहा, बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। स' लोगोफोर, भिडिअआ जोबोद गोलाव जाबाय, नोंथांमोनहा गाज्रि दामोन। जोबजासिम नायनायनि थाखाय thank you लोगोफोर बयखौबो। दे होमबा लोगोफोर, जों बे भिडिअखौ बावनो फोजोबदिनि, मानोना भिडिअआ जोबोद गोलाव जाबाय। लोखि फुजा दुर्गा फुजानि नामाव जोबोद गोलाव होनाय जाबाय आरो दा लोगोफोर, गाज्रि दामोन। आरो भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालामना हो आरोना लोगोफोर, नोंसिनि जेसेबांनाखि लोगोफोर दं बयनोबो शेयार खालामनानै हो, जाहाथे बेफोरबायदि दखान बायदिसिना बिदिनो फुजा खेला बिदिनो मेलाफ्राव होनायखौ।